इन्ट्रेस्टिं मोनसे टपिक लानानै फैलायबाय रायजोफोर जे मैयानि जे रायलायनांगौनि जे सिसफायारनि मोनसे मिटिं दंमोन इस्लामाबादावहाय इरान आरो आमेरिकानि गेजेराव दा बियो मा जाखो दा बिनि सायावनो एसे रायलायदिनि रायजोफोर नोंथांमोनहा जुदि इन्ट्रेस्टेड मोनो टपिकखौ नायजोबलांबानो जाबाय भिडिअखौहाय दा मैया मा जामारखो आरोखि मारै मारै जाखो मैयानि सावरायलायनाया एग्रिमेन्ट सिसफायारा मोजाङैनो मोजां जाबाय नामा ना जायाखै दा खोथाया जाहैबाय जे बुस्थुखौ जों गिदोंमोन दा बेनो जाबाय आरोखि रायजोफोर मानो होननानै बुंबा सिसफायारा जे मोजां मोनसे माबायाव फैनांगौमोन खिन्थु बे सिसफायारा जायाखिसै आरोखि फेल जाबाय मोजां फिथाइ जायाखै आरोखि मोजां फिथाइ ओंखाराखिसै जे सावरायनायनि जे फिथाइ ओंखारनांगौमोन मोजां फिथाइ दा बियो गाज्रि आरोखि मानो होननानै बुंबा आमेरिकाया अलरेडि इरानखौ धमकि होखाबाय आरोखि मिटिं जोबनायनि लोगो लोगोनो 21 घन्टा बिसोरो सावरायलायनायनि गेजेराव मोजां फिथाइ ओंखाराखिसै दा बेहाय मिटिं जोबखांनायनि उनावनो आमेरिकाया जायनाखि भाइस प्रेसिडेन्ट जेडि भेन्स बिथाङा बुंखाबाय आरोखि बे समा इराननि थाखाय बिराद मोनसे मोजां सममोन दा खिन्थु बियो माब्लाबाबो मोजां जानो हाला होननानै मोनसे खोथा होनायखौ बा प्रेस मिट होनानै बिबुंथि होनायखौ जों नुनो मोनबाय आरोखि दा बेखौ सारा बुहुमानो मोनथिबाय आरोखि थारैनो बिराद गाज्रि जानो थांगासिनो दं नामा इराननि थाखाय दा बे मोनसे सोंलु लाबोलायबाय आरोखि जों पाब्लिक बा मानसिफोरनि गेजेराव मा जामारगोन नङा होमबा दा बुहुमा मोनसे आसा खालामदोंमोन जे बुहुमाव जे सोलिबाय थानाय दावहाया थारैनो माने मोननै हादोरनि गेजेराव जे सावरायलायनाया मोजां जायोमोनब्ला मा जागौमोन बुहुमनि जथ' कान्ट्रिफोर बुहुमनि हादोर मोनफ्रोमबो हादोरनि जे इक'नमिक ग्रथ बेफोर माने मोजां थासारियाव फैगौमोन आरोखि मानो होननानै बुंबा दा एलपिजि होन एनपिजि होन पेट्रल होन डिजेल होन फुरा बुहुमावनो मोनसे क्राइसिसनि जे सिनारि जों बेखौ नुगासिनो दंमोन नङा होमबा रायजोफोर दा थारैनो जुदि बे सिसफायारा जायालासिनो आरो मोनसे गाज्रिसिन दावहा जायोबा बा आमेरिकाया गाज्रिसिन इरानखौ जुदि गाग्लोबोबा थारैनो बिराद गाज्रि मोनसे थासारिया फैनो थांगासिनो दं ओमफ्राय जों बेखौ जों पाब्लिकआ भुगिनो थांगासिनो दं आरोखि मानो होननानै बुंबा दा जों अलरेडि नुखाबाय गेसनि दामा बेसेबां बारायगासिनो दं नङा होमबा पेट्रल डिजेल क्राइसिस जानो थांगासिनो दं जिहेतु जे दैजों थांलाय फैलाय लाबोयोमोन बेफार फालांगि दा बेफोर जुदि बन्द' जायोबा थारैनो बिराद मोनसे गिदिर क्राइसिस जानो थांगासिनो दं जों पाब्लिकनि थाखायबो आरोखि सारा बुहुमावनो दा बे आरोखि दा मानि थाखाय जायाखिसै रायलायनाया बबेहाय थाबथाखो खोथाया बे जाहैबाय नङा होमबा रायजोफोर जेखौ गिदोंमोन दा बेनो जाबाय आरोखि इराना जे दाबि दिखांदोंमोन बिसोरो मोनसे गावसिनि जे जायखौ जों निउक्लियार पावार होननानै मोनथिया होमबा रायजोफोर दा बेखौ बिसोरो इराना जेब्लायबो निउक्लियार पावार बानायनो मोननांगौ होननानै दाबि दिखांदों इउरेनियाम जे प्रडाक्सन जायो बेखौ जों खालामनो मोननांगौ बारायनो मोननांगौ बेखौ मोनसे दाबि दिखांदों दा बे आरोखि ओरैहाय आमेरिकाया बेखौ कमप्लिट नासयदों आरोखि इराना माब्लाबाबो निउक्लियार पावार बानायनो मोना आरो बिसोर जेब्लायबो निउक्लियारनि सोमोन्दै जेबो माने जे इउरेनियाम प्रडाक्सन खालामनांगौ बेखौबो खालामनो मोना होननानै बिसोर कमप्लिट नासयखाबाय आरोखि दा बे टपिकनि थाखायनो बे निउक्लियार जे पावार मोनसे बानायनो मोनो होनो मोनसे बानायनो मोना होनो दा बे मिलायलायनि थाखायनो माने एग्रिमेन्ट जे सिसफायार जानांगौमोन बे जायाखिसै आरोखि दा बेयो बिराद गिदिर मोनसे खौरां जाबाय आरोखि दा मा जायो नायसै ओरै बेराफारसे आमेरिकाया हरमुज दै लामाखौबो बिसोरो माने जेबो बाहाय टल थानो नाङाबा जेबो फिस लानो मोना इराननि कन्ट्रलाव थाबाबो बिदि फिस लानो मोना बिदि टल लानो मोना बिदि होननानै बिसोरो आमेरिकाया दाबि दिखांदों आरोखि ओरै ओमफ्राय इराना जिहेतु इराननि कन्ट्रलाव थानांगौ बा इराननि कन्ट्रलाव जानांगौ हरमुज दै लामाया दा बाहाय गावसिनि जे दंस' जानाय माखासे खहा जानायफोरखौ रिफायरिं खालामफिननो बा अनुस्थानफोरखौ फसंफिननो थाखाय बेनिफ्राय टल फिस लागोन होननानै बिसोर दाबि दिखांदों आरोखि दा बेयावबो बिसोरो मिलायलायनो हायाखै आरोखि दा बे मेन मोननै टपिकनि थाखाय बिसोरो मिलायलायनो हायाखै आरोखि दा बाहाय सारा बुहुमानो एखे निराशा आरोखि मा जागोन थारैनो जुदि बिदि मिलायलायनाय जुदि फैयाबाथ' थारैनो बिराद गिदिर मोनसे दावहाया बा गाग्लोबफिननाय बियो जानो थांगासिनो दं जों दा बेखौ एखे रोखा नुहुरो
ओरै बेराफारसे इजराइल दा बिसोरो माने लेबेननखौबो एटाक खालामगासिनो दंखायो दा बेहाय आरो मा जाबावगोन बिनिफ्राय आरो बांसिन जाबावगोन नामा आरो ओरै लेबेनननि जे माबाफोर मा होनो जे एक्सट्रिमिस्ट ग्रुप हिजबुल्ला बिसोरबो आरो एटाक खालामफिनगोन नामा दा खालामनायाथ' खालामलायनाय जाखायो रायजोफोर नङा होमबा रायजोफोर बे मोनसे हादरा ओरै मोनसे जोंनि मिसाइल गावोबा बेबो रिएक्सनखौ होफिनखायो दा बिदि थारैनो जाबाय थागोनखौ जों नुहुरगासिनो दंखायो आरोखि मानो होननानै बुङोबा जे जानांगौमोन बे बुस्थुआनो जायाखसै नङा होमबा मोनसे जुदि नर्माल थासारियाव फैफिनोबा मोननै हादोर बा जे मिला मिसा सावरायनाय बियो कमप्लिट मोजां रिजाल्ट बा मोजां मोनसे सलुसनाव फैनाया बिराद गोनांथार दा जिहेतु बे बुस्थुआनो जायाखसै सलुसनानो फेल जाबाय माबा जाबाय रायलायनायानो फेल जाबाय दा बे खेथ्रआव जों एखे रोखा रोखा नुहुरो आरोखि थारैनो बिराद मोनसे गाज्रिनि लामायाव थांगासिनो दं आरोखि दा दिनैनि टपिकआबो बेनोमोन रायजोफोर दा नोंथांमोनहा जुदि इन्टारेस्टेड मोनदों मोनसे थाब साबोदो दा बेनोसै रायजोफोर गोजोन्थों